नों बायदि मानसिखौथ' जोबथेसालियावसो दोननांगौ जुरि नोंनि जायगाया बेयाव नङा नोंखौथ' आं दिनै पुलिसनोसो गथायना होगोन नों सासे मानसि बुथारग्रा मानसि नङा नोङो सिमांसोमोन एसेबां गाज्रि सिमां जुदि मोगथाङाव आंनि सैथोखौ बरसाया मिथिबा ना बे माब्लाबाबो जानो हाया आं आंनि सैथोखौ बरसानि सिगाङाव माब्लाबाबो फैहोआ जायखि बिनि थाखाय आं जेखि खालामनाङा जिउआ नायोब्ला मोनसे सिमां जिउखौ फरायनानै नायोब्ला मोनसे बिजाब आरो खोनासङोब्ला मोनसे जिउ जारिमिन नाथाय आं सानो जिउआव हाजारखि दुखु खस्थ' थाया मानो मिनि खुसियै जिउआव थांनानै थानो नाजायोब्ला जिउआव थांना थानायाव थुलुंगा मोनो आयै मा जाखो बाबा आयै नोंलाय ओंखाम जाथ'आ नामा आं दहाय ओंखाम एसे गोजां जादोंमोन बाबा आं उखैथ'वाखै बेखायनो दे नों जानानै लाग्रो आयै नोंबो जाखाबा मोजां जागौमोन ना हारसिं जानो बायोलै आं आयै दे बाबा जेबो नङा दे जादो आं नोंनि खाथियावनो थाबाय थागोन ना आंबो दाहाय जानोसै नामा आयै नोंजों नाङा दे बाबा जादो दे होमबा आयै ओमफ्राय बाबा एसे एनै खामानिफोरखौ खबर लायाखै नामा लानायाथ' लादोंमोनलै आयै मोननोसो नागिरा बाबा नोंनाथ' फरायनायाबो मोजांमोन आं एप्लाइ खालामनायाथ' खालामदोंमोन आयै मोननायासो मोननो नागिरालै आयै नंनायाथ' नंगौ बाबा गिदिर गिदिर फरायनायफोराबो ओरैनोसो दङ मोननोनो नागिरा खाफालाव थायोबा सानसेबाबो मोनगोन बाबा नाजाबायल' था जेबो जिंगा दासि औ आयै नाजाबाय थाखागोन आङो दे जादो बाबा मादै अबाव थांनायमोन मादै ए नानि आं इन्दि बिलाइसो लायदोंमोन एसे एम्फौ लादों नालाय ओमफ्राय नानि नोंलाय अबाव थांनो नागिरदोंमोन आं नोंसिनावनो थांनो नागिरखादोंमोन मादै बरसाया न'आव दं दा मादै ए दङ नानि न'आवनो दङ थुदो होमबालाय नानि थांनोबालाय मादै हरदो आं नारनोसै साइकेलखौ मा नांलायला दे नानि आंनो नारनोसै जेबो नङा मादै हर आं नारनि बेवहायनो दोनथ'नोसै आङो वाव माथो मादै जा बुरजा जाबाय माथो आदार होनायासो बिलाइ नागिरनाया जा खस्थ' जायोना मादै जानायाथ' जायो नानि होआबाबो उफाय गैया फिबाय जेला होखानांगोनानो मोजां दे मादै
एमि नों जिरायथ'दे दसे जागोन दे आं साहा फुदुंनानै लायनो नांलायला खोमा बरसा साहा लोङाबाबो जागोन दे फुदुंनांलायला जेबो नङा एमि लोंनानै थांदो ना आं फुदुंगोन ना ना नों फुदुंगोन औ आं फुदुंगोन गोथाव फुदुंथारो नामा गावहा बांद्राय गोथावबो नङालै एमि ओरैनो फुदुङो आरोना दे होमबा नों फुदुंनायखौबा लोंनानै थांगोन दे आङो बिदिबा नों दसे थाथ'दे एमि औ दे जागोन एमिखौ साहाथ' लोंलांनो थिनबाय नाथाय गाइखेरासो गैयामोन ना लाल साहाखौ मारै होनो दे बेजोंनो लायनांसिगोन मादै न'आव दंना गैयाथाय आदा बरसासो माथो अ मेव मादैया गैया नामा न'आव ओहो आइया गैया दखानावसो थांदोंमोन बियो दहायनो थांदों ओमफ्राय मामोन आदा बरसा माबालै मेव आंनो गाइखेर एसे नांगौमोनलै गाइखेरा बेसेबांबा नांगौमोनथाय आदानो गाइखेरखौ आइया हाथायाव लांफाबायमोन बेसेबां दंबावोथाय नायनांगोनसो आंनो बांद्राय बुरजा नांखायामोनलै मेव फवासे मोनबानो जागौमोन आंनो र' होमबा आदा नायना फैनि आं दे आदा नों गाइखेरा ओमफ्राय आदा सोरबा आलासि फैदों नामा नोंसिनाव औ मेव आंनि लोगो फैदों दे होमबा आदा आयै नोंबो लोंखानोसै दा एमि लोंदो साया ओमफ्राय नों लोङा आरो बरसा आंबो लोंगोन ना नों लोंग्रो दे जि गोथाव बानायबाय नामा गावहा इस नङा दे आब' सुरि अबेयाव थांनो मोनसे जायगायाव थांनि आं सासे लोगोआ लिंहरदों बेयावनो थांनि आं दे होमबा आब' थाथ'दो बिचारि आब' सुरि अबेयाव दंलाय दा लिंहरबा लिंहरनानै बेखौनो दिनै लोगो हमनानैसो गारगोन आं नागारखाया आङो फनखौबा मानो हमाथाय सोर जाथावथाव बे आरो आंनि सैथोखौ मिथिलायनो नाथाय माबोरै आरो मा मतलब दं बिनि एसेबां गोबाव जाबाय दासिमबो सफैया आरो जेराव आं लिंहरदों बे जायगायाव जों लोगो हमला गोदान जायगायाव लोगो हमगोन एड्रेसखौ आं सेन्ड खालामखाबाय फैदोल' एसेबां गोबाव नेबाय आङो आरो बिदिसो होनहरबावबाय आरोना र' थाङाबाबोथ' जानाय नङा एसेबां गोरलैथ' नों आंखौ माब्लाबाबो लोगो मोना सुरि बेसेबां खारनो हायो खारसुरि आंथ' नोंखौ साया बायदि होसोगोन नोंखौ बेबायदि गिनाय नुनानै गोसोआ गोजोन मोनदों नोंखौ ओरैबायदि खारहोगोन आं किसी गांव से आई होगी यार ड्रेस तो इसका गवार टाइप का ही है ना Always remember one thing, never judge to anybody with her face, with her dressing sense, and always respect my traditional dress.